थांनाय समाव नोंथांमोना इउपिपिएलनि जानानै गोबां खामानि मावदोंमोन। दा बिनि गेजेराव बिथांमोना सरकाराव फैबाय। दा सरकार फैनायनि उनावबो दिनै नोंथांमोना नैबे बिपिएफ दोलोआव मानो फैनो गोनां जाखो? जोङो थांनाय समावहाय दिनैहाय परिबर्तन नांगौ होननायलाय जोङो इउपिपिएल सरकाराव गोबां जोङो मदद होबोदों इउपिपिएलनि जानानै। नाथाय दिनै बिसोरो 5 इयार्स दिनै 5 बोसोर दिनै सरकार सालायबोबाय। नाथाय जोंनि मोनदांनायाव बे 5 इयार्सआवहाय जोङो जेबो भिलेज डेभेलपमेन्ट बा गासैयावबो जों डेभेलपमेन्टखौ जोङो नुनो मोनाखै। बिनि थाखायनो जों दिनै बे इउपिपिएल सरकारखौ नागारनानै दिनै आगोलनि सरकार जे बिपिएफ सरकारावनो जोङो दिनै मदद होनो होननानै जोङो दिनै आगान सुरबोबाय। आच्चा, प्रमद बर' बिथाङा जे बुंबाय थादों 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेबो मावाखै आरो बे 5 बोसोरावनो इउपिपिएल सरकारा गोबां खामानि मावबाय होनदों। दा बिनि फारसे नोंथाङा मा बुङो? बेथ' बुंदों जे थांनाय 15 बोसोराव दिनै बिपिएफ सरकारखौ दिनै जेबो मावाखै होनदों। नाथाय जोंनि नुनायाव दा गोबांथार बे 15 बोसोराव बिपिएफ सरकारा दिनै हाग्रामा सरकारा गोबां मावबोदोंमोन। नाथाय बे 5 बोसोरावहायसो जों दिनै इउपिपिएल सरकारनि जे प्रमद बर' सरकारनि मावनायखौ जोङो नुनो मोनाखै। बे 5 बोसोराव नोंथांमोननि बे एरियायाव बिथांमोना दिनैसिम मा मा मावखो फोरमायदो। जोंनि ओनसोलावथ' बे 5 बोसोराव दिनै जेबो जोङो मावनायखौ नुनो मोनाखै। दिनै सेल्फ हेल्प ग्रुपआव गोबांथार दिनै डेभेलप होनायनि खोथा बुंबोदोंमोन। नाथाय दासिमबो सेल्फ हेल्प ग्रुपआवबो जेबो डेभेलपखौ जोङो नुनो मोनाखै। आरो दिनै न'खर न'खर दिनै साख्रि होनायनि खोथामोन, बेखौबो जोंनि ओनसोलाव दिनै साख्रि मोननायखौ जोङो दिनै नुनो मोनाखै बे 5 बोसोरावहाय। ओरैबायदि जोंनि आगोलाव जोंना मामाय दन्दाया थैनासो थांबाय आरोखि। जोंनि बिपिएफनि खामोन आरो बियो बिराद मोजां मानसिमोन आरोखि। ओमफ्राय आं बिजों हेल्प खालायग्रामोन। बेनिफ्राय दा इउपिपिएल सरकाराव आं ओरैबायदि, आं हारसिं मानसि, आं बालन्दा, आङो हिनजावफोरखौ गासिबो बुथुमनानै मिथिङाव लांजोबो आङो। सोरबा गांदों उखैदों आं जाहोजोबो मिथिङाव, मिथिबाय? आं जाहोजोबो। दैया बाय बाराव बे माबा सेम्बारगाव ना मा बाव मिथिं जायोबाबो खल दैखरा गासिबो साबिजोब। दैया बायनानै होनांगौ। होमब्ला बे गथ'फोरा थांनानै बा सोरबा फैसा दंनाय गैयिनि खोथा थायोना, दैखौ बायनानै लोंनांगौ। होमब्ला खल दैखरखौ नायबाय आङो गासिबो साबिजोब। ओमफ्राय आङो बायनानै लोंहोदों आङो। आं बिराद मदद खालायदों। ओमफ्राय दाखालिहाय मा जालायखो, हायनि बोरै बोरै जाखो खबरालाय होनना बुंबाय आं। आमाय न' नांगौ, न' मोनबायना? न' मोननो? न'आथ' सिगांनिफ्राय जाखानायखा। माब्रै नोंसिनि सरकारनिफ्राय न' जाखो बेलाय होनना बुंबाय आङो। न'आ मोनबाय नोंहा? न'आ मोनबाय थिगे, खिन्थु नोंसिनि सरकारनिफ्राय जेबो मोनाखै। नोंसोर बोरै साथाम साब्रैनि माब्रै बायदिसिना मोनजोबखो? जावैबाय आङो रागानो। नोगोद जोंबाय आङो। ओमफ्राय जोंना फैबाय आङो। जोंना न'आव फैनानै रायलायबाय आङो। देग्लाय सरकारा सोलायनांगौ, बिपिएफआव थानांगौ, डाइरेक्टनो बिसोरनि खामानिया गासिबो इलिगेल जोब। बिसोरो ओरैबादि भुल खामानि मावबोबायना होननानै आं सानना थाखाबाय आरोखि आङो, बुंखाबायबो। ओमफ्राय जिनिसा मेना बिदि नङा, मोजाङै क्लियार खालायनांगौ, गामिखौ नायनांगौमोन। गामिखौ नायनो रोङाखैना बिसोरो। गावसिनि माबा मोनसेयावनो साब्रै साबानि माबा बजबनानै लानानै जानानै थानाय। नंगौना नङा? आं बाव रागा जोंदोंलै। ओमफ्राय आङो ओरैबादि अनोमोन आङो, जोंनि बर' समाजानो थांनानै थाथों, मोजाङै जाथों, जोंनि साननांगौआ गासिबो क्लियार जाथों, जे हानिफ्राय लानानै गासै लानानै क्लियार जाजोबथोंसै, मोजाङै मोजां जोङो रायजो राजा गासै मोजां जानांगौ आरोखि आंनि साननायाव। खिन्थु पाब्लिकखौ माने थगायनो नाङा आरो। थगायबा पाब्लिकआ रागा जोङोना। जइन जानायनि खामानिया जाबाय ओरैबादि मामाय दारे बुंखायो, मोजां जानांगौ, देरहाबाबो देरहायाबाबो
जोङो मोजांखौ जों मावनांगौ मिथिबाय दा मोजां जानांगौ आरोखि खामानिया मोजां मावनायखौल' आं बिराद मोजां मोनो खिन्थु बिथोरावहाय गुबुंलेबाथाय आङो मोजां मोना आरोखि गुबुंले दाजाखा मालाबाबो गुबुंले दाजा समाजखौ नायनांगौ हारिखौ नायनांगौ आरोखि गुबुंले जानो मोना औ औ माबादि मावगोन माने मोजां मावलांजोबनांगौ गासिबो मोजां जानांगौ गासिबो जों बर'आ खौसे थाजोबनांगौ मोजां जाजोबनांगौ आङो हाग्रामा सारखौ आं बिराद मोजां मोनो खिन्थु मानसिया भाषायाव एसे स्मार्ट नङा जोंहा रबिराम सारा बिराद स्मार्ट आं रबिराम सारखौ नोगोद बाख्नायखायो आङो आंनि बुंनांगौआ बेनोसै दे आं रबिराम सारखौ बिराद मोजां मोनो आङो दा फैगोन समाव नोंथांमोना फोथायनाय दं नामा हाग्रामा महिलारि सारनि जेनाखि बे सरकाराव फैगोन दा बिनि सायाव मा बुङो जोङो दा मोनदांनायाव बा जोंनि नुनायाव जोंनि हाग्रामा सारा नैबे देग्लायनि बे समनिफ्राय नैबे इलेक्सननि उननिफ्रायनो जोंनि हाग्रामा सरकारा 100% सरकार जागोन जोंहा बेखौ मिजिंथिनाय दं